19, istilahnya 219. apple mint ke sudah? Mabre brothers. Apple mint ke? Dah kalau nak baik sudah. Maku ke? 120 nak mana? Bunu sampai dari tadi ya? Ha? Sampai dari bunu dari Mana tu mint? Lokal komfort थानाय mana dah aku? नायनोबाथ' Lokal komfort gila kemana? लकेल गंफु गैला बेलेग होदों Emang kita dah mana? Ini rasa apa lagi? हेल' लोगोफोर स' दान्दिसे सम बेरायनो फैलायबाय मलावहाय Small dia ni. काजिन्सफोर फैदों ब्रादार्स नै फंबायमोन फैदों गासिबो दंफैयो Hai balik. नायनि बिलखौ नायनि Isi iman ni di. Dah mau tu harga berapa? माखौ खो Cappuccino kok, cappuccino. स' बिलावहाय गन्डगल जादों बेनिखायनो केन्सेल खालामफिनबाय मोनसे फुड कर्नाराव थांफिनसै मिनिजोब्बायलै नै फंबायमोना Hai, jalan. Main ni bisa rasa lagi dah. Dukucia Jibon. फोरोंबावदो गाव गावनि जिबनखौ Hordemon gorsi korni menjaga sana. ओमफ्राय जायासै Lana blood. लाना ब्लड ना सोर लाना खारखो Main promo lagi. येस Makam ini. Makam ini. Bangna beri. बांनाबारि होमबा नोंसोरबो सिखार जाफादोंमोन ना Apartemen isi arsi sandal sandal. ट्रेडिंआव Zademenbो जानाया साननैसो आरो अकस्मात माबा मोनसे जाबाय मा होनबावनो गैला बर्थमान दुखुथिया दा ना जाय गैया इयावनो हगारसानसै नामा रागाखौ सानसे एसे दे बिदिनो भिक्टिम्सलै बिसोरबो भिक्टिम्स मिथिबायना माने ट्रेडिंआवहाय फैसा बै 100 crore स्केमखौथ' खोनाबाय नोंथांमोना स' बेवहाय बिसोरबो सानैसो भिक्टिम्स दंफैयो नै बिराद दुखुथिया मा लोंनो फैदों होनदों महित' लोंफैदों आरो मा एप्पल मिन्ट मोहितो आरो मा लोंबावगोन कैपुचिनो Dan cappuccino. सब ट्रेडिंनि अस्टाद गोजा बिसोर नै गैला दोला जाजोब्बाय वाइबी आरो वाइबिआइनि एक्सपार्ट जोंना एलफ्रेड आदाया मा होनलाय वाइबिआइआव सया जास्ला थाङाखै नोंनिया मामोनलाय हैद आं होखायाखैना स' दान्दिसे सम इभिनिं वाक ओरैनो बेरायग्लांबाय खाथियावनो नालाय टाइम पास दे लाइभ फैनायनि रिजोना बेनोमोन दोनथ'नोसै Oh, live sih nama yo. Live. Live. लाइफ सं